गांसे लाइजाम सार प्रमोदनिसिम। खुलुमबाय सार, आंनि सिनायथिखौ होबाबो नोंथाङा आंखौ सिनायनाय नङा, बेखायनो थाथोंसै। बेखौल' मिथिना थादोदि नोंथांनि फंसे बाथ्रायावनो आलादा रायजो बड'लेण्डनि मुङाव रेल लामा जथेग्रा, राजा लामा जथेग्रा, खानाय लावथबग्रा सिनग्रा आरो हांगार स्ट्राइक खालामग्राफोरनि गेजेराव आंबो सासे। बड'फाया दिन्थिनानै गालांनाय आलादा रायजो बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां महराव होनो नों जेब्ला सोमावसारफिनदोंमोन अब्ला जोंबो नोंथांनि उन उन आगान सुरफादोंमोन। बड'लेण्डनि मुङाव नों जेब्ला बबेबा राजखान्थियारि दोलोनि जानानै भट बिदोंमोन, जेनखागोन होनना मिथिखासैयावबो होदोंमोन, मानोना जों जोंनि गोहोखौ देखायनो नागिरदोंमोन। नों जि बुङो जों बेखौनो फालिदोंमोन। नोंनो जोंनि आसाममोन, नोंनो जोंनि फोथायनायमोन। नाथाय नों मानो बिदि खालामखो सार? मानो बिटिआर मुंनि ललिपपनि थाखाय दुलाराय बर' हारिनि सिमां बड'लेण्डखौ फानखो? मानो सार, मानो? आरो माहारियारि आफाद एबसुखौ मानो राजखान्थियारि आफादनि सारियाव लाबोखो नों एबसुखौ? एबसुआथ' नों दानाय आफाद नङामोन, नोंखौसो एबसुआ दादों। दुलाराय बर' हारिनि गोरबोनि आफाद एबसुखौ नों दिनै मानो सरासनस्रा बर' सुबुंनि गोरबोनिफ्राय गोजानाव लांखो सार? मानो ससेयावनो गारखो नों एबसुखौ? राजखान्थिनि थाखाय? नाथाय नोंथ' बुंदोंमोन बिटिसिनि चिफ EM, MLA, MP जानो सोमावसाराखै होनना। नों मानो बिब्दि खालामखो सार? मानो बुंनाय आरो मावनायनि गेजेराव एसेबां फाराग सार? जोबनायाव मोनसेल' बाथ्राखौ मिथिनो लुबैगोन आं नोंनिफ्राय, आलादा रायजो बड'लेण्डआ मा जाबावगोन? नोंनो बड'लेण्डखौ नांगोना नांला? एसेनोसै। नोंथांमोन बायदि गावनि गोसो गोरबो आरो सान्थौखौ फाननो हायै सासे बर' सेंग्रा। गांसे लाइजाम सार प्रमोदनिसिम। खुलुमबाय सार, आंनि सिनायथिखौ होबाबो नोंथाङा आंखौ सिनायनाय नङा, बेखायनो थाथोंसै। बेखौल' मिथिना थादोदि नोंथांनि फंसे बाथ्रायावनो आलादा रायजो बड'लेण्डनि मुङाव रेल लामा जथेग्रा, राजा लामा जथेग्रा, खानाय लावथबग्रा सिनग्रा आरो हांगार स्ट्राइक खालामग्राफोरनि गेजेराव आंबो सासे। बड'फाया दिन्थिनानै गालांनाय आलादा रायजो बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां महराव होनो नों जेब्ला सोमावसारफिनदोंमोन अब्ला जोंबो नोंथांनि उन उन आगान सुरफादोंमोन। बड'लेण्डनि मुङाव नों जेब्ला बबेबा राजखान्थियारि दोलोनि जानानै भट बिदोंमोन, जेनखागोन होनना मिथिखासैयावबो होदोंमोन, मानोना जों जोंनि गोहोखौ देखायनो नागिरदोंमोन। नों जि बुङो जों बेखौनो फालिदोंमोन। नोंनो जोंनि आसाममोन, नोंनो जोंनि फोथायनायमोन। नाथाय नों मानो बिदि खालामखो सार? मानो बिटिआर मुंनि ललिपपनि थाखाय दुलाराय बर' हारिनि सिमां बड'लेण्डखौ फानखो? मानो सार, मानो? आरो माहारियारि आफाद एबसुखौ मानो राजखान्थियारि आफादनि सारियाव लाबोखो नों एबसुखौ? एबसुआथ' नों दानाय आफाद नङामोन, नोंखौसो एबसुआ दादों। दुलाराय बर' हारिनि गोरबोनि आफाद एबसुखौ नों दिनै मानो सरासनस्रा बर' सुबुंनि गोरबोनिफ्राय गोजानाव लांखो सार? मानो ससेयावनो गारखो नों एबसुखौ? राजखान्थिनि थाखाय? नाथाय नोंथ' बुंदोंमोन बिटिसिनि चिफ EM, MLA, MP जानो सोमावसाराखै होनना। नों मानो बिब्दि खालामखो सार? मानो बुंनाय आरो मावनायनि गेजेराव एसेबां फाराग सार? जोबनायाव मोनसेल' बाथ्राखौ मिथिनो लुबैगोन आं नोंनिफ्राय, आलादा रायजो बड'लेण्डआ मा जाबावगोन? नोंनो बड'लेण्डखौ नांगोना नांला? एसेनोसै। नोंथांमोन बायदि गावनि गोसो गोरबो आरो सान्थौखौ फाननो हायै सासे बर' सेंग्रा। गांसे लाइजाम सार प्रमोदनिसिम। खुलुमबाय सार, आंनि सिनायथिखौ होबाबो नोंथाङा आंखौ सिनायनाय नङा, बेखायनो थाथोंसै। बेखौल' मिथिना थादोदि नोंथांनि फंसे बाथ्रायावनो आलादा रायजो बड'लेण्डनि मुङाव
रेल लामा जथेग्रा, राजा लामा जथेग्रा, खानाय लावथबग्रा सिनग्रा आरो हांगार स्ट्राइक खालामग्राफोरनि गेजेराव आंबो सासे। बड'फाया दिन्थिनानै गालांनाय आलादा रायजो बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां महराव होनो नों जेब्ला सोमावसारफिनदोंमोन अब्ला जोंबो नोंथांनि उन उन आगान सुरफादोंमोन। बड'लेण्डनि मुङाव नों जेब्ला बबेबा राजखान्थियारि दोलोनि जानानै भट बिदोंमोन, जेनखागोन होनना मिथिखासैयावबो होदोंमोन, मानोना जों जोंनि गोहोखौ देखायनो नागिरदोंमोन। नों जि बुङो जों बेखौनो फालिदोंमोन। नोंनो जोंनि आसाममोन, नोंनो जोंनि फोथायनायमोन। नाथाय नों मानो बिदि खालामखो सार? मानो बिटिआर मुंनि ललिपपनि थाखाय दुलाराय बर' हारिनि सिमां बड'लेण्डखौ फानखो? मानो सार, मानो? आरो माहारियारि आफाद एबसुखौ मानो राजखान्थियारि आफादनि सारियाव लाबोखो नों एबसुखौ? एबसुआथ' नों दानाय आफाद नङामोन, नोंखौसो एबसुआ दादों। दुलाराय बर' हारिनि गोरबोनि आफाद एबसुखौ नों दिनै मानो सरासनस्रा बर' सुबुंनि गोरबोनिफ्राय गोजानाव लांखो सार? मानो ससेयावनो गारखो नों एबसुखौ? राजखान्थिनि थाखाय? नाथाय नोंथ' बुंदोंमोन बिटिसिनि चिफ इएम एमएलए एमपि जानो सोमावसाराखै होनना। नों मानो बिब्दि खालामखो सार? मानो बुंनाय आरो मावनायनि गेजेराव एसेबां फाराग सार? जोबनायाव मोनसेल' बाथ्राखौ मिथिनो लुबैगोन आं नोंनिफ्राय, आलादा रायजो बड'लेण्डआ मा जाबावगोन? नोंनो बड'लेण्डखौ नांगोना नांला? एसेनोसै नोंथांमोन बायदि गावनि गोसो गोरबो आरो सान्थौखौ फाननो हायै सासे बर' सेंग्रा।